खुलुमबाय लोगोफोर बड' कन्टेन्ट नायगिरि नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो ब्लग भिडिअ बानायनो सानदों लोगोफोर। जोंना सासे फंबाय दं, बिथाङा स्टुडियामाव थांनो नागिरदों दिनैहाय। बिथाङा भइस डाबिं हैगोन नामाथाय आं दा आसोलखौ देखायगोन नोंथांमोननो। मालै आसोला ओइ थांगोन दा दिनै? थांनोसै थांनायालाय थांनोसै। नै फंबायानो दिनै डेम'खौ होगोन दा ना? डेम' नङाब्रा माथो डाबलिंसो। डाबिं मोनथिया नालाय ब्रा बिदिसो ने। डेम'खौ माने डेम'खौ दाखालि थांनाय सप्तासे सिगां होफैखांबाय आरो ओमफ्रायहाय दिनैहाय डाबिं दं आरो ना। डाबिं दं ने? ओमफ्राय दिनै डाबिं होसिगोन, ओमफ्राय गाबोन देवबारसिमाव मोनहैनो हागौ। मिउजिक देवबारसिमाव माने कमप्लिट जागोन आरो गासै प्रसेसा। देवबाराव ने? दा आंथ' गोदानसो, दिनैसो फार्स्ट टाइम होनजायो माबायावहाय स्टुडियामाव बिदि आगान होनाया। बिथांजोंहाय आं थांफानो मोनसिगोन आरो दिनै नुहैसिगोन। बिथाङा दिनै थांगोन नालाय बिथांनि खिबु दांलांनोसै आंबो दिनै। दा खननाय होनोसै आंनि जायगायाव नोंखौ खनहोग्रोगोन मिथिबाय। आंजों जानाय नङालै बेफोरबादिखौ आसोल। मा जाया। आच्छा बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो, माबादि जायो कमेन्ट खालामब्लानो जाबाय। थाबनो खोनागोन, थाबनो देवबारावनो खोनागोन मेथाइखौ, देवबाराव। आरो नैबे फंबायनि चेनेल दं मोनसे, बिथाङाबो गोदान चेनेल खुलिदों। गोदान, फुरा गोदानखा। बिथांनि लिंकखौहाय आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना थांनानै चेक खालामनानै नायब्लानो जाबाय। बिथाङा गोदानसो खुलिदों। बिथांखौबो एसे सापर्ट खालामना होदो, जाहाथे नोंथांमोननि अननायाव बिथाङाबो जेन'बा एसे नैबेबादि बुस्थुआव फैबाय थानो मोननायनि सानफ्रोमबो माने आयनायावहाय नोंथांमोनजों नुजाफैनो हानायनि आरो बेबादि नुजाबाय थानो हानायनि नामा माने जोंनि माबायाथ' नोंसिनि अननायनि सायावसो नालाय। नोंसोरो जुदि भिडिअ नायाब्ला जोंहाबो गोजोननाय फैया, जुदि लाइक खालामाब्ला भिडिअखौ नायनानै लाइकबो, भिडिअखौ नायनानै अननानै लाइक आरो कमेन्ट खालामथार, निस्सय खालामथार कमेन्टखौ। ओमफ्राय जों कमेन्टआवसो हमनो हायो नालाय भिडिअ माबादि जादों माबादि जायाखै, नोंथांमोना फसायदोंना फसायाखै भिडिअफोरखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो भिडिअ माबादि जादों, जायाखैब्ला जायाखै। नोंथांमोननि कमेन्ट खालामनायखौ नेनानै थाबाय, निस्सय खालामगोन होननानै। आरो बिथां फंबायनि माबाखौ मिजिं नाम, बिथांनि नामा? ओमफ्राय आंनि चेनेलनि नामा MG एन्टारटेनमेन्ट। MG एन्टारटेनमेन्ट। आच्छा। थांनानै डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन, ओमफ्राय थांनानै साबसक्राइब खालामनानै फैदो। ओमफ्राय आं बिदिनो माब्लाबा ब्लग लाबोयो, ओमफ्राय माब्लाबा बिदिनो गेजेर माने बिदि मिउजिक भिडिअबो मोननो हागौ आरो ना, कभार आरो अफिसियेल नङाबाबो कभारफोर माने खोनासंनो मोनगोन आरो माने बिदि टारगेट लादों। आरो जुदि लोगोफ्रा माने सापर्ट खालामलायोब्ला माने बिदि टारगेट लादों आरो जेन'बा बिदिनो सम सम ब्लग भिडिअ ओमफ्राय मिउजिक भिडिअ बिदि नुनो मोनगोन आरो बिथांनि चेनेलाव। ओमफ्राय जों थांनोसै, ओमफ्राय दा स्टुडिअआवहाय माबायदि खननायखौ देखायनोसै ना मा होनो? औ नायलांबाय थादो। दा सोरबा साननो हागौ माने स्टुडिअ थांफेरोब्ला माबायदि खनो माबायदि मायो बिदि सानोना, ओंखायनो दा देखायनोसै आरो माने नायदो मोजांनो माबायदि जायो। ओमफ्राय सोरबाफोर खननो गोसोब्ला खननाय खालामनो हागोन जोंनावहाय। जों माने स्टुडिअनि बे अनारफोर माबाजों रायज्लायनानैहाय खालामना होनो हायो आरो कभारफोर बानायनो, माबा मोनसे बिदि बानायनोब्ला माने जों रायज्लायना होगोन आरो। ओमफ्राय दा बे मेथाइआ ख्रिस्टमासनि मेथाइ नामा ना? औ ख्रिस्टमास सं, माने बर' बोराइनि सुर आरो। ओमफ्राय हारसिं खनगोन ना सोरबा लोगो दं? सानै फिमेल सिंगार दङ, सिख्ला दङ। सिख्ला सिंगारखौबो दा नुगोन गाइस, दा देखायगोन। सिख्ला सिंगाराथ' गोदानसो, माने एसे लाजिगोनसो नामा। ओमफ्राय एना चेनेल दंना गैया? चेनेल गैया ने? आच्छा, दा देखायगोन होनबा सासेखौ, सिंगारखौ, सिख्लाखौ माने खननायाव देखायबासो जासिगोन बियो। दा माबायाव ओरैनोबाथ' लाजियोना बांसिन माने मानसिफोरा, ओमफ्राय दा खननायावहाय माने बियो खेबनानै बिदि देखायसिगोन आरो खननायाव। होमब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, भिउखौहाय देखायलांनोसै एसे जायगा मोनहैसान्दि। Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with the लोगोफोर जायगाथ' मोनफैबायमोन नै जायगाया बेनो नामाथाय बिसोरो सिङाव हाबनानै थाहैबाय नायनि माबादि अबहाय दंब्रा बिसोरलाय अबे रुमावथ' नैबावसो होनदां नै बेयावसो जागोन नैबावसो सोर सासेया खनगोन नोंसोर नों बैयो
सारि जाबाय दिनै जिउनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ दाबिदनि जोलैया सारि जाबाय दिनै जिउनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'आ Bethlehem नगराव दाबिदनि जोलैया सारि जाबाय Bethlehem नगराव दाबिदनि Bethlehem नगराव दाबिदनि जोलैया सारि जाबाय गोसो होथारनानै मिथिबाय जेबो लाखोमानाङा लास्टआवहाय स्ल' जादों एसे खाथियाव फै Bethlehem नगराव दाबिदनि जोलैया सारि जाबाय खुलुमफैबाय बिसोर जिसु गथ'खौ सना रुप कन्दर सोनानै आच्छा जोब्बायलै भिडिअ'आ बिसिनि लानाया दाना थांनोसै आरो जाखो आसोल जोब्बाय दा ओमफ्राय दा थांनोसै औ होबाय दाबिं लाबाय ओमफ्राय माला जागोन नो मेथाइखौहाय देवबारावहाय मोनसिगोन आरो देवबाराव देवबाराव मोनसिगोन ने आच्छा भिडिअ बानायगोन दा ओमफ्राय मेथाइखौ औ भिडिअ ओमफ्राय माने मेथाइखौ मेथाइ जानाय लोगो लोगो माने भिडिअ शुट लाखागोन आरो लोगो लोगोनो आच्छा लोगोफोर जोङो बिदिब्ला फैबाय न'आव थांनो फैबाय जोङो दा जोङो नै माबायाव हाबफैदों मिसनावहाय जायगाखौ एसे देखायना होनोसै नोंथांमोना नैबे जाहैबाय हौवासाफोर थायो बिथिं बे बिल्डिं मोननैयाव हौवासाफोर थायो आरो बैथिं गेट बारनैहाय बैथिंबो बिल्डिं दङ बिथिंहाय हिनजावसाफोर थायो नैबे गेजेराव लामा दं आरोना नैबेयावहाय नै बिथांनि फंबाय दङ स्कुलाव फैदों स्कुलाव मा जानो होफैखो नों बिदिनो बायदिसिना केक होफैबाय ओमफ्राय चावमिन बानायनानै होफैबाय ओमफ्राय बिस्कुट बायदिसिना होफैबाय आरो गथ'फ्रालाय बिदिखौनो जाखायो माथो ओमफ्राय ओरै फैनायखाय माने बिथिं हाबलांनोसै होननानै होलांबाय आरो मेथाइआ बरिया जादों माथो ना मोजां जादोंना औ मोजां खोनादोंब्रा बरिया खोनानाय मोनदों आं मेथाइखौ बिदिब्लाथ' नों मोजां मोनबायब्लाथ' गासिबो मोजां मोनखासिगोन मोनगोन बरिया खोनादों आं भिडिअखौ माने माबाखौ कमेन्ट हरनानै खोन्थाहरदो भिडिअखौहाय होनो हायाबाबो मेथाइखौ माने मेथाइनि भिडिअआथ' सरि मिउजिक भिडिअआथ' एसे लेट जागोन नालाय ओमफ्राय बेनि सिगां माने मेथाइखौ माबा खालामना होनो हागोन आरो ससेब्लाबो भिडिअ बानायगोन दा ओमफ्राय ना भिडिअ बानायगोन औ भिडिअनि लिंकखौहाय होनानै होगोन आं आंनि डिसक्रिपसनाव बिथांमोना नायनो हागोन आरो नायनो गोसो दंब्ला आच्छा दिनै मोननो माने आसोलफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो औ खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै दिनैनि भिडिअखौहाय मारै मोनखो आसोलफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना एकदम कमेन्ट बक्सखौनो बुंनानै उसिलायनाय कमेन्ट हर मथा मथि नायनो बालायनाय खर' गिदिंलायनाय कमेन्टखौ नुबाथाय बबेखौ नायजेननोब्रा